Stoya zon mai nang izung sambram hobaय आरोना sambram बानलु थाव ओमफ्राय जोङो दा मेगि Welcome to stonerboyvlog आङो दायो मेगि फार्स्ट टाइम संजेननो नागिरदों आरोना गाइस फार्स्ट टाइम मेगि संजेननो नागिरदों नै जानबाय आरोना नै मेगियाबो नै दङ आरोना गाइस फार्स्ट टाइम मेगि आरोना नै गाइस मेगि दावदैजों मेगिजों आरोना गाइस दावदैजों मेगिजों होनोसै जानोसै आरोना गोथावनो नायलांबाय थादो आरोना गाइस भिडिअखौहाय आरोना नै गाइस बेखौ संनोसै एवनोसै आरोना नै मस्लायाबो दंजोबखासै लाबाय सामब्राम पार्सनेल Stoya zon mai nang izung sambram होबाय आरोना सामब्राम बानलु थाव ओमफ्राय जोङो दा मेगि होनोसै आरोना बेखौ नै स' आङो दायो मस्ला होनानै लाबाय आरोना मोनसेनो आयौ आरो रोङा दे गाइस फार्स्ट टाइम दोननोसै आरोना गोथाव जायो ना मा जायो मिथिला आरोना मस्ला होबाय आरोना गाइस होजोबबायहाय संख्रिबो होबाय आरोना दावदैखौ दा लास्टआव होनोसै आरोना गाइस मस्ला दंबावो नै मस्ला आयौ फाइनालि मोनबाय आरोना मेगिया नै आयौ दावदैजों आमलेटजों शिट हेलौ गाइस मोनबाय मेगिया जोंना जानोसै गासिनो दं नै ओरै गारि साफा फुगारगासिनो आरोना सुनानैहाय जानोसै मोनबाय आरोना मेगिया जोंना लागायनोसै एसे जाला जालि जानोसै गाइस माबोरै दं खबर सबर मोजां ना गासिबो आरो फैबाय